Hello everyone, nोंथांमोनखौ मिस्टार बड'रिसनाव बयखौबो बरायहरबाय। जों दा खामानि मावनो फैलायबाय नै राङापारायाव हाबा जाखांबायनानै बेखौ कालार गोसोम फुनलाबायनाय आरो रेलखौ बोखारनो। नैलै ब्रास मानसि गोरबोलायबावनांगौसो। ओइलाय मोनसे नै रुगु लादों। रुमाव कालार फुनग्रासो। बिदि मानसि खांनानैसो कालार फुनगोन आरो मारा बोखारग्रोनांगौ। नैबे आं फुननायावल'। जिखुनु फुगारलायनांगौ नामाब्रा? नाङोलै। इउटुबाव दिम। थांनांसिगोनलै माबा खेमसि लायनांगौलायनो खेमसि लय जाबो लागे लय आनिबा लागे आनि जाम र' खेमसि बेजों गाखोलांसैलै आंबो गोजौ सायाव आइदै गोजौथार माथो गारियाबो बेयानो ओरै एरखालागासिनो दं ओरै देखायहर एसे फिनथिं फुंगायानो माखासे गोसोम रेलाव एबार बेलथाय फुनलांजोबनांगौ आरो जोंना खामानिया दिनै बिदि आरो ओमफ्राय ओरै देखायहरलै न'फोरखौ राङापारानिखौ राङापारा न'फ्रा बिहारिफोर गोजा नैबे फिसा थेलेब बुब्लि दंफां गोनां दा सब बिहारि जाथि बेयाव साइडआव खिलाजोबना बे साइडआव जि लामजोबदों नालाय बिरखां लांजाबा हामगौलै ट्रेन फैबाथाय हारसिं लांजाबा हामगौ ओरै देखायदो एसे खामानि मावनायखौ आं बास मारिग्रा आरो दे फुनबोदो एसेखौल' फुनांगौलै नै बारा गैखाया नोंसोर फुनबोग्रा जादों आरो गोसो जाबाय नांबायानोलै जाबायलै ओरै लां ओरै आफांखै जा नै सिबग्राबो दङ ओमफ्राय ब्रासजों सासे ओरै बायहेरायाव फुख्लायदो बिदि आरोखि जोंना खामानिया सायनायाबा मा ओंथि जायो बुंनो हाला होनदोलाय नै फारसे फुनबावनांगौ नालाय बेखौ बेलथायना होनांसिगौलाय आरो एबार दे सिंखैजा फुननाय जायाखैना बेलथायना होनांगौ जाहांदों जाबाय फुनदो एबार ओरै फारसे ब्रास मानजिनांगौ ना थै माथो जानला मोनला होबा जाया बे जाबायलै फुगार होबानो जाबाय एसे मा फिल्म सानदों नामा नोङो फिल्माव ग्रिन स्क्रिनसो होयो आदा बेयो जोंना रेलसो नै जोफायनोबो हाया सौफायनोबो हाया हास'नांगौसो हाख'लावनांगौसो डिसफोरजों ओंखाम जानायखौ एसे देखायनानै भिडिअखौ फोजोबनोसै आं गाइस ओंखाम जानायखौ एसे नुबावगोन दे गाइस थारमाने जों ओंखाम जानोसैलै सिलभार जासाफ्रावनो जालाजोबो जेकेटआबोनो आया लाबो अबे जानो जाजायो ओइ जौसिनाव जानो नामा गोजौआव नैलाय इयावनो मोजांलै टेरें आंना ओंख्रियानो थावथ्रा
ओंखाम जाखांलायबाय ओमफ्राय दसे थानानै खामानि मावबावगोन आरो आं दा भिडिअखौ नैबेखिनियावनो फोजोबखानोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट होलाबायदो अननानै थाब थाब 1K साबस्क्राइब खालामना होथार नोंथांमोना नायनानैल' थांबाय थायो जाय गोदान नटिफिकेसन नटिफिकेसना बांसिन थांगासिनो दंखायो आरो ओमफ्राय साबस्क्राइब थानायासो बारा नायाखै बे गोदान नटिफिकेसन थांनाय नायग्राफ्रा साबस्क्राइब थुनाल' होबाय था दे अल नटिफिकेसनाव थु बेल आइकनाव थुनानै बिदिबा एसेनोसै भिडिअआ बाय बाय खामानि मावनांसिगौसो